लोगोफोर बे समाव मोनसे गोदान क्लास लानो नागिरदों नेचार पाब्लिकेशननि गेजेरजों बे जाहैबाय क्लास 8 नि MIL नि चैप्टार 8 गुरुदेव कालीचरण ब्रह्म दा बिनि सायाव आरो बिनि अनगायै नोंथांमोना सिगांनि गुबुन चैप्टारफोरनि क्लास आरो नोट्स नांगौबा नोंथांमोना डिस्क्रिप्शनाव बेनिफ्राय प्लेलिस्टनि लिंक दं बेजों थांनानै गावबागाव क्लासनियाव नायबानो जाबाय गासैखौबो मोनगोन आरो गैयिफोरखौ साननैसोनि उनाव मोनफा मोनफा नोंथांमोना मोनलांनो लागोन बेनिखायनो चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै खालामाखैब्ला जाहाथे नटिफिकेशन मोननानै नायनो हागोन बेनिफ्राय फैदो फाय दङ गुरुदेव कालीचरण ब्रह्म दा बिथांनि बागै जोंहा सोर लिरदों खन्थाइखौ बालिराम बसुमतारी बिथाङा दानिया बेयाव खन्थाइनि गुबै रावखौ नोंथांमोननो बेयावनो होखानाय दङ एसे जा हायो खिन्थानाय आरो बिनिफ्राय आरोबाव साबसिन नोंथांमोननो बाहाय दा खिन्थानाय जागोन दा बालिराम बसुमतारी बिथाङा गुरुदेव कालीचरण ब्रह्मनि बागै दोंसे खन्थाइ लिरदों बियो मा बुंनो नागिरदों बेखौ नोंथांमोननो सामारि होनो नागिरदों दा बाहाय मोनफ्रोमखौबो थख' फरायलांस्लाय बेखौ खेबसेयैनो बिनि गुबै बाथ्राखौ नोंथांमोननो खिन्थानि दा बाहाय सासे मानसिनि जिउ जारिमिननि एबा सासे मानसिखौ मोजां मोननानै बिथाङा खन्थाइ लिरनायनि थाखाय बे खन्थाइखिनिखौ बुंनांगौब्ला बे खन्थाइयाव मा लिरदों बेखौल' फोरमायबा बियो जानाय नङा बेखायनो बिथाङा सोरनि बागै लिरदों बिथांनि बै बागैखौ मोजाङै बिजिरनानै खिन्थाब्लासो बियो जागोन बेखायनो गुरुदेव कालीचरण ब्रह्मनि बागैसो जों मिथिनो नांगोन अब्लाबो नाथाय बे खन्थाइयाव मा बुंदों बेखौ खोनासंना लाग्रोबानो जाबाय बे खन्थाइयाव बालिराम बसुमतारी बिथाङा बेखौनो बुंदों जे गुरुदेव कालीचरण ब्रह्मआ बर'फोरनि थाखाय एबा बर' समाजाव जाबादि बिहोमा होलांबाय बेखौ दिनैसिम बर'फ्रा बावाखै आरो बिथांनि सान्थौखौ लानानैनो बिथांनि आदर्शखौ लानानैनो दिनैसिम बर'फोरा सोलिगासिनो दङ आरो गावसिनि हारियाव एबा गावसिनि समाजाव जिखिनि गेना गोरोन्थिफोर दङ बेखौ दासिमबो सुद्रायलांगासिनो दङ आरो बिथांनि सान्थौखौ लानानैनो फैबाय थानाय समावबो माने इयुनावबो सुद्रायलांबाय थागोन दा बे बाथ्राखौनो बुंदों जेराव बिथाङा जोबोद खस्थ' खालामनायनि गेजेरजों गामि गामि हाबनानै समाज फोसाबनायनि थाखाय हाबा मावदोंमोन गुरुदेव कालीचरण ब्रह्मआ दा बेखायनो बिथांखौ गोसोखांदों आरो जों माब्लाबाबो बावनाय नङा आरो बिथांनि सान्थौजोंनो जों सोलिगोन आरो सोलिलांबाय थागोन सोलिगासिनो दङ दा बे बाथ्राखौ बालिराम बसुमतारी खन्थाइया बेयाव बुंदों आरो दानिया बेखायनो दानाथ' बेखिनि समाव जोङो जेबो हमनो हायाखिसै नङा बा गुरुदेव कालीचरण ब्रह्मनि सोमोन्दै बिथाङा खालि बेखिनिखौल' बुंबाय नाथाय बिथाङा मा समाज फोसाबदोंमोन मा मावदोंमोन मा खामानि मावदोंमोन माब्रै दा बेफोर गासैबोनि बागै नोंथांमोनहा जुदि मिथिनो लुबैदोंबा गुवारै जुदि नायनो लुबैदोंबा नोंथांमोनहा गुरुदेव कालीचरण ब्रह्मनि सोमोन्दै बाय'ग्राफि एबा जिउ खौरां बिजाब दंखायो दा बेखौ नोंथांमोनहा गासैखौबो फरायनानै बाहाय नोंथांमोननो बै बिजाबफोरनि एबा बै बिजाबफोराव बिथांनि बागै जा लिरनाय दं बेखौ खेबसेयैनो सुंथाबै बाहाय फोरमायना होनि बिथाङा मा मावदोंमोन दानिया फैदो गुरुदेव कालीचरण ब्रह्म दानिया गुरुदेव कालीचरण ब्रह्मआ जाहैबाय बै समाव क'क्राझार जिल्लानि टिपकाइ काजि गामियाव जोनोम मोनदोंमोन आरो बिथाङा बै समाव जाय समाव जोनोम मोनदोंमोन बिथाङा बे समाव बर' हारिया ओरैबायदि मोनसे गोदोसोनाय हारिमोन जेराव माने हारि होननानै सिनायथिनो थाखाय बिथांमोननियाव जेबो गैला होनजायोमोन जेरै बिथांमोनहा गावसिनि जानाय लोंनाय हुदा बायदिसिनानि गेजेरजोंनो गोदोफबबायमोन गुबुन हारिफोर बादि जौगानाय हारिफोर बादि सोलोंथाइ लानायनि बिथांमोननाव गियान गैयामोन मा खामानि मावोबा हारिया थांना थायो बिनि बागैबो बिथांमोनहा गियान गैलामोन बै समाव आरो बिनिफ्राय मा जाबावदोंमोन धोरोमनि बिथिङाव ओरैबायदि गोदोलांबायमोन जे धोरोमा मा बिनि सोमोन्दै जेबो रावबो सानफेराखिसैमोन धोरोमनि बागै रावबो जेबो खामानि मावाखिसैमोन आरो समाजाव ओरैबायदि माखासे बुंथावै गाज्रि आखल आखुफोर सोलिनानै दंसैमोन दा बेखायनो बेखौ गुरुदेव कालीचरण ब्रह्मआ नायनानै थानो हायाखै बेखायनो बिथाङा गिबियाव धोरोमनि बिथिंजों फोसाबनो लानाय जादों आरो धोरोमनि बिथिंजों मा फोसाबनो लादों नोंथांमोननो बाहाय खिन्थानि धोरोमनि बिथिंजों बिथाङा मा जादों नुनो मोननाय जादों सोनाब मुलुगाव ब्रह्म धोरोमा जोबोद गोसारबाय आरो ब्रह्म धोरोमनि गेजेरजों धोरोमाव माखासे नेमखान्थिफोर सोनायनि गेजेरजों समाजाव थानाय गोरोन्थिफोरखौ सुद्रायगासिनो दङ दा बेखायनो मा नुबाय बेनि थाखायनो बिथाङा ब्रह्म धोरोमखौ लानो थाखाय आरो जोंनि बर'फोरनि गेजेराव फोसावफैनानै धोरोमनि गेजेरजों गोरोन्थिफोरखौ फोसाबनो थाखाय नेमखान्थि खानानै दोनगोन धोरोमनि सिङाव आरो बेजों फोसाबगोन जेरै धोरोमाव जोंहा हामा धोरोमाव थायोबासो जोंहा जायफ्रा धोरोम खान्थि मानियो जाय धोरोमाव बिथांमोना बेयाव मा खालामो गुरुफोरा माखासे समाजनि गाज्रि गोरोन्थिफोरखौ खालामोबा धोरोमनि गेजेरजों दाय हमो बेखायनो गिनानै धोरोमाव हाबबाथाय गाज्रि खामानिफोरखौ मावा आरो बेखायनो धोरोमनि गेजेरजों फोसाबनो बिथाङा फार्स्टआव लामा लादोंमोन जेरै बिथाङा ब्रह्म धोरोमखौ बिथाङा खाथियाव थानाय बेंगलाव गुरु शिब नारायण परमहंस मुंनि सासे गेदेमानिफ्राय बिथाङा गाव
मा धोरोम ब्रह्म धोरोमनि बागै मोजाङै गियान लाबोदों आरो गियान लाबोनानै बिथाङा जोंनि आसामाव थानाय बर'फोरनो गाव सिगांसिन गावनो फालिना लाग्रोनानै गावखौ फोसाबग्रोनानै फारि फारि गावनो न'खर न'खर थांनानै गामि गामि थांनानै जैग' होयै होयै समाज फोसाबबोदों आरो जैग' होनायनि गेजेरजों जैग'आथ' अर सावनानै खनसे इसोरखौ सिबिनायल' नाथाय बेनि गेजेरजोंनो बर'फोरनि गेजेराव थानाय माखासे गाज्रि हुदाफोरखौ माबि सिमा खानानै दोनदों आरो माने सिमा खानाय माने मा धोरोमाव थायोबादि मानसिफ्रा गुबुन गुबुन खामानिफोरखौ मावनो गियो दा बेनि थाखायनो धोरोमाव माखासे खान्थिफोर खाना होनानै बैफोर समाजाव थानाय सोलिनाय गाज्रि खान्थिफोरखौ बादा होदों आरो समाज फोसाबोदों आरो जायफ्रा बिथांनि धोरोमाव हाबदों बिथांमोना गाज्रि खामानि मावनायखौ गारबोदों लासै लासै दा बेखायनो गोबां सोलायनाय फैदों आरो दा बेनिफ्राय मा जाफैबाय बेथ' बे थांबाय नङा होमबा दानिया बिनि अनगायैबो बिथाङा सोलोंथाइनि बिथिङाव जौगासारहोनो थाखाय गावनि ओनसोलाव मोननै मोनथामसो सोलोंथायारि फसंथान गायसननायनि गेजेरजों बेयाव फरायसाफोरखौ हाबहोदों आरो गोबांथार माने सोलोंथायाव जौगाखांहोनायनि थाखाय लामा लाबोदोंमोन आरो बिनि अनगायैबो बिथाङा समाजाव थानाय माखासे मा होनो बेखार आरो मानसिफ्रा बेखार जायोबा बायदिसिना गाज्रि खामानियाव मावनोबो गिया माने सानफ्राङा ओरैनो थाबाय नालाय बेनिखायनो माबा मोनसे बेस्थ' नांगोन आरो हारिनि थाखाय माबा मोनसे होनो हानांगोन बिनि थाखायनो बिथाङा उइभिंबो खुलिदोंमोन होनदों सि दाग्रा माखासे आरो बेयाव गोबां सि दाग्राफोरखौ थिसनदों आरो गोबां सि दिहुननानै माने हारिनि गेजेराव समाजनि गेजेराव रानना होनो हादों दा बेबादि खामानि आरो बिनि अनगायैबो बिथाङा मा होनदों बर'फोरनि बेबायदि गोबांथार जेंना जेंसिफोरखौ सरकारनिसिम लांनानै दिन्थिदों आरो सरकारनिफ्राय माखासे खामानिफोर बिख'नानै लाबोनानै समाजाव होफैनो हादों दा जेराव बिनि मोनसे जोबोद मोजांथार खामानिया जेरै इंराज सरकारनिफ्राय फैनाय साइमन कमिसननिसिम बर'फोरनि जेंनानि बागै बिथाङा फोसावनानै होदों दा बेबो मोनसे जोबोद गिदिरथार बाथ्रामोन जाय बै उदांस्रिनि सिगांनि समनिनो दा बेबादि माखासे गोबांथार जोंनाव सोलिनानै दङमोन गेदेर गेदेर गाज्रि खान्थिफोर दा बेफोरखौ बिथां कालिचरन ब्रह्मआ फोसाबबोदों आरो बे फोसाबनायनि गेजेरजोंनो दिनैसिम एसेबाबो माने जाखिनि जौगाबोदों बेनि गुदिया बिथांनाव दङ बेखौ बर'फ्रा बयबो फोथायो बेखायनो बिथांनि सायाव बयहाबो माने सिबिनाय मान बावनाय दिनैसिमबो दङ आरो थाबाय थागोन आरो खालामनांगोनबो दा बेबादि मोनसे थासारिया फैदों दा बेखायनो जोङो नाथाय बे समाव मोनसे बाथ्राखौ बुंनांगोन गोबां मानसियानो सानफ्राङो बिथाङा धोरोमखौ जेरै बर'फोरनियाव बाथौ धोरोम दंमोन नङा होमबा गुबै धोरोमा बेनिफ्राय ब्रह्म धोरोम लाबोनानै बाहाय माखासे गोरोन्थि बुजाबुजि जाबोनो नागिरो नाथाय धोरोमनि गेजेरजों बिथाङा गोबां समाज फोसाबदों बेखौ जोङो बाख्नायनांगोन दा बे बाथ्रा दा बेखायनो बे बाथ्रानि थाखायनो नैबे बालिराम बसुमतारी बिथाङाबो बे फरायाव एबा बे खन्थाइयाव मादों बिथांखौ अनसायनाय सिबिनाय आरो बिथांनि आदर्शफोरखौ जोङो लालांगोन एबा लानांगौ होननानै बुंनायखौ नुनो मोननाय जादों दा बे मोनसे खन्थाइनि बाथ्रामोन दा बेखिनि आरो बालिराम बसुमतारीनि नोंथांमोनहा सिनायथिखौ बे बिजाबावनो दंखायो आरो बेखौ मिथिनो मोननाय जागोन दानिया बेयाव गोबांथार सोंनाय फिन्नायफोर दङ सोंनाय फिन्नायफोरखौ गोनांखौ बासिनानै नोंसोरनो PDF फाइल बानायखानाय दङ डिसक्रिपसनाव लिंक दं हाबनानै नाय सिगांनि लिंकआवनो दंगोन लिरना होखादों बेजों थांनानै डाउनलड खालामनानै ला डाउनलड जायाबाबो अपेन जानाय लोगो लोगो स्क्रिनशट खालामनानै गावबा गाव नट खालामनानै लिरख'नानै लाब्लानो जाबाय होमबानो मोनजोबगोन माखासेफ्रा गोरलै आरो माखासेफ्रा गोनां नङा माखासेया अबेबा मोनसे एन्सारजोंनो रिलेटेड दङ बेफोरखौ नोंथांमोननो होनाय जायाखै बेखायनो गोनांखौल' होनाय जादों दा बेखिनि एसेनोसै गुबुनफोरनो शेयार खालामनानै हो जाहाथे गासिबो मोननो हाजोबनाय जायो गोजोन्थों।